बे समाव दंफैयो आङो बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय गोबोरथना थानानि साखाथियाव थानाय सौरागुरि गामियाव बिथां बिरेन्द्र गयारिया ड्रागन आबाद मावनायाव मैखोमै बिथाङा बे आबादखौ मावदों। बिथाङा सासे आबादारि सासे बिथाङा राफोद बिथाङा बे ड्रागन खेथिजों लोगोसे बायदिसिना बिथाङा आबाद मावदों। लोगोसे दिनैहाय जोङो बिथांनि बे आबाद मावनाय बिथांनि दिनै ड्रागननि आबाद थिलियाव माखासे जोङो नुनो मोन्दों माखासे बिबार जों गाब होनाय। लोगोसे बे ड्रागन आबादनि सोमोन्दै बिथां बिरेन्द्र गयारिनाव जोङो बेनि सोमोन्दै माखासे खोथा गुवारैनो जों मिथिना लागोन। खुलुमबाय गिबियावनो नोंथाङा बे ड्रागन आबादखौ मावदों बेसेबां बोसोर जाखो होननानै बुङो? दिनैसिम बोसोरनै मास मोनसे जाबाय। ओरैनो माबायदिहाय नोंथाङा बेनि ड्रागन आबादजों माबोरैहाय सोलिनो हागोन बायदि नुहरदों? सोलिनो हानांगौ दा नुनाय हिसाबै, जिहेथु आङो थांनाय बोसोराव बोसोरसे फानखांबाय, बे हिसाबै बे अनुपातै आङो देग्लाय 5th टाइम बा 4th टाइमा मोनगोन आरो बेनि प्रडाक्टखौ। बेखौ आं बेजोंनो सोलिनो हागोन बायदि नुयो आरो। ओरैनो बेसेसो बिगा नोंथाङा बे ड्रागन आबादखौ? ड्रागन आबादाथ' गासै ओरैनो बिगाथाम खावसे दङ, बिगानैया गोजाम आरो बिगासे खावसेया गोदान। हारसिङैनो नोंथाङा दि मोनसे ड्रागन आबादनिफ्राय नार्सारिबो खालामदों होननानै जों खोनानो मोनदों। खालामदोंमोन, अलरेडि एसे दंबावो, जोब्बायानो फुलिया। ओरैनो बबे लांफैनाय जादों? लांनायाथ' जों पाठसाला लांदों, बरपेटा र'डआव लांदों आरो सालबारि लांदों, सिमला साइडथिं लांदों, बेनिफ्राय खाथि खालायाव लांदों आरो ओरैनो 3,500-3,000सो फाननाय जाबाय फुलिखौ। ओरैनो मा होनाय जायो बे ड्रागन आबाद? ड्रागन आबादावथ' आङो फुल्लि माने अर्गेनिक होदो, केमिकेल फ्रि आरो। दैसो होनाय जायो? दैया खरान बोथोराव होनांगौ एसे एनै। गासै लाइमोनफोरखौ मा खावलायहरगोन? बिथांमोना दाब दाब ओनसोलाव बा दाब दाब जायगायाव बिथांमोना खामानि मावनो थाङो। जोंनि आसामनि लाइमोनफोरखौ आं बेखौनो बुंनो सानो जे गाव गावनि न'खराव जुदि हा एसे एनै थायोब्ला माने बेजोंनो उन्नत धरननि बा साइन्टिफिकेलि आबाद मावोब्ला जों जौगासारनो हायो आरो। बेनिखायनो बिथांमोना जाहाथे बाहेरायाव थाङालासिनो न'आवनो थानानै खामानि खालामनायखौ आं लुगैयो। आरो बुंनो थाङोबा बेयाव एसे माने फेस्लाबो बुंनो लुगैयो, जाहाथे बै सोरबा कम्पानियाव मावहैनानै बिनि हिन्जावफ्रा सोरजोंबा खारफालांनायबो खोनाबाय, ओंखायनो बेफोरबो जोंनिया ब्रेक जागोन। ओंखायनो न'आव थानानै खामानि मावोबा आरो लोगोसे न'खरजों गोरोबनानै थानो हायो आरो खामायनोबो हायो आरो। ओरैनो ड्रागन खेथिल' मावो नामा नोंथाङा? ड्रागननि आगोल थालिर दंमोन, मालभोग थालिर 10 बिगा दंमोन, बेनिफ्राय नारें आबाद दङ 14 बिगा। सरकारनिफ्राय माबाफोर मोनदों? सरकारनिफ्राय आङो आगोल मोनाखैमोन, ओमफ्राय नै दा ड्रागन आबाद मावनायनिफ्राय आंनो ड्रिप इरिगेसन होबाय, बेनिफ्राय बै सलारखौ साबसिडियाव होबाय, बेनिफ्राय बै गोदान गायनायाव आंनो खुन्थाखौ साबसिडियाव होदों आरो फुलिखौ साबसिडियाव होदोंमोन, नाथाय फोथायथावैखौ आं निजेनि फुलिखौनो गायदों आरो। ओरैनो ड्रागननि फिथाइखौ बबे साप्लाय हरगोन बायदि? ड्रागन फिथाइखौ देग्लायथ' गोबां जायगायाव बिखानाय दङ, बरपेटा, हाउलि, बरपेटा रड आरो मसलपुर, थिग सालबारि, थिग बिदियाव बिखानाय दङ। मा हिसाबै साप्लाय हरगोन नोंथाङा? आं हलसेल रेटआव ओरैनो 300 थाखायै हरदों। नै दाबो मोनसिगोनानो, 10-15 दिननि उनाव मोनसिगोन आरो एसे फार्स्ट टाइमा। मा खावलायहरगोन दा सरकारखौ बा जोंनि गासै लाइमोनफोरखौ बेबायदि नोंथाङा दि सासे आबाद मावनानै बेस्थ' जानानै दङ? आं दा सरकारनिसिम बेखौनो खावलायनो सानदों, जोंनि BTC सरकार आरो लोगोसे आसाम सरकारखौबो, जाहाथे आंहा बेयाव एसे आंखाल जाना दं। थारमाने अफ सिजोनावबो आङो फिथाइ प्रडाक्सन खालामनो हायो। बे अफ सिजोनाव जुदि आं लाइटिं बेब'स्था खालामनो हायोबा आं फिथाइखौ प्रडाक्सन खालामनो हायो आरो। ओंखायनो आङो लाइटिंनि बागै एसे लाइटिंनि बेब'स्था मोनगोन होननानै आं आसा खालामो आरो सरकारनिसिम, जेरै सलार लाइट बेफोरखौ आरो जोंनि बे उनथिं सिखांबोनाय लाइमोनफोरखौ आं बेखौनो खावलायनो सानो, जाहाथे गुबुनाव खामानि मावनो थाङालासिनो न'आवनो थानानै गामिनि हाजोंनो बा निजे गैयाबाबो मालायनि थिखा आदि लानानैबाबो खामानि मावनो हायो आरो गोख्रों आबादारि जानो हायो, लोगोसे निजेनि न'खरखौ सालायनो हायो आरो। बे ड्रागन आबादा बोरि हायावल' जायो ना दला हायावबो जायो? दला हायाव जाया, बियो बोरि हा नांगौ, जेराव दै जमा थाया, जेराव सानसेनि बांसिन दै थाया आरो। सानसे थानाया जेबो नङा, खिन्थु सानसेनि बांसिन थायोबा फांगास जानो चान्स थायो। नोंथांनि बे ड्रागन आबादाव दा जे बहुद बायदि फुल मोजां समायना बारदों। बे दा नुनाया बारखांनानै मुजिबाय, बे साननै आगोल बारनाय,
आरो बारलायगोन। नंगौ बिथाङानो जाबाय बिरेन्द्र गयारी बिथाङानो जाबाय सासे राफोद आबादारि बिथाङा ड्रागन आबादखौ बिराद मोजाङै बा बिथांनि दिनैहाय ड्रागन आबादाव माखासे बिबार बारनायखौ जों नुनो मोन्दों लोगोसे आं केमेरामेनखौ माखासे दिन्थिफुंनो होगासिनो दं दिनै बे ड्रागन आबाद मावनायनि माखासे समायना रमायनायै बिबार बारनायखौ जों नुनो मोन्दों नंगौ बे समाव आङो बिथांनिफ्राय माखासे खोथा मिथिनानै लाबाय दिनैहाय बिथाङा बे ड्रागन आबाद मावनायाव मुखुब जानानै दङ बिथाङा आरो बायदिसिना आबाद मावनायावबो बिथाङा मुखुब जानानै दङ बिथाङानो जाबाय बिरेन्द्र गयारी बिथाङानो जाबाय सौरागुरि गामिनि सासे राफोद आबादारि बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय इम्पल्स आसामा नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसना सोलिगोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइव क्लास अनलाइन टेस्ट अनलाइन एसाइनमेंट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन